Hello, Schnapper. Good morning. फुंबिलिनि बयनि सिफुख्लुनाय बावहरबाय दिनै फुंजानि नै बिसनानिफ्रायनो नोंथांमोनजों नुजाहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय स्नाफोर दिनै माने फुङावनो सिखारदों आङो दिनै एसे डक्टरनाव थांनो नागिरदों माने हाथायाव माबा जेखि जाया माबा हाबनानै थाग्रा जादों खंख्ला बायदि जादों आरोखि ओमफ्राय दा बेखौ नायजानो होननानै दिनै फुङावनो सिखारबाय आङो मामिया सिखाराखै एंनानै उन्दुगासिनो रानिमाया दा थांथोंसै स्कुलाबो 10थानिफ्रायसो दासान्दि गोजांनायनि थाखायनो ओमफ्राय मिस्टारा गैयानो गाइखेर लायनो थांबाय सिखारबाय आंबो माबार ब्रास खालामनानै साहा लोंनानै ओंखारलांनोसै 8:15 थाङोनो गारियाबो गारि मोनाबाथाय आरो थांनाय जानाय नङालाय हाथायानो माने जेखिजाया हाबनानै थानानै ओरैबायदि सुखुवा मोनोना सानायालाय साया ओमफ्राय सुखुवाल' मोनो मा जादों एसे नायजानानै फैखानोसैलाय ओरैबायदि गोजानहाय थांनोबो बायो थांबो बानाय मोन्दोंमोन आं गुसु जाबजों सिखारनो बानानै थाङाबो मोन्दोंमोन थांखानानै लानोसैबो सानलायबाय बेबायदि गोजानखाय 1 घन्टा लाखायो थांनायाव आरो फैनायाव नोंनि खामानि जालाखि दाजा 2थायावसो खारखायो गारिया 3:00 3:30 जाबायखायो जै बेयाव थांनांगौबाथाय सानसेखासै आरो बानायबो मोनो ओंखायनो फाइनेलि दा नै आङो एमएसआव सफैबाय ओमफ्राय डक्टरनाव नै डक्टरखौ नेगासिनो बेयाव नेग्रा जायगायाव उन्दैफोर गेलेग्रा माग्रा एसे दंलायलायो बे पार्क फिसायाव जिरायनानै थाबाय आङो सान्दुङाव ओरैबायदि गुसुबो मोनफैबायना फैनानै मानसिफ्राबो नै बयबो सान्दुङावनो नेलायगासिनो दङ सिङावबो दङ आरो बै खामसालि बायदियावबो दङ बायहेरायाव जाय सान्दुङाव जिरायग्रा बिसोर सान्दुङाव जिरायदों बिराद बिहिर जायो बेयावबो बेसे गोबावजों नायजानो मोनो नायनोसै दा नेक्स्ट सानाफोर डाक्टारनोबो देखायखांबाय आङो दसेनो जाबाय आंना माने दिनै नायबायल' ओमफ्रायसो एपइन्टमेन्ट लाग्रोलायनांगौ जाहैदों हाथाया एसे माबा जादों नालाय गब्लं बायदि माने जाफ्लानाय बायदि जादों आरो ओमफ्राय बेयाव फिलिं होनांगौ जाहैदों ओमफ्राय बेनि थाखाय एपइन्टमेन्टसो लानांगौलाय जाहैदों ओमफ्राय गैया आंना खामानियानो जायासै दिनै ओरैनोसो फैनाय जालायबाय दहायनो माबादों आंना जाखांदों आरोखि 10:30 जाबाय ओमफ्रायसो खिन्थु गारिया थांगोन 1थायावसो 1थासिम थाबबाय थानांगौ ओमफ्राय नै दा आङो एसे केन्टिनावसो माल माथा लानानै फैबावलायबाय केन्टिननिफ्रायसो एसे सामान लानानै फैबाय ओमफ्राय नै बुथुवा मैगं ओमफ्राय नै बुथुवा एसे ओमफ्राय गरसि गोलाव नैबेबायदि गरसि गोलाव लानानै फैबाय आङो दा पानियायाव ओमफ्राय दिंखिया मोनो खोमा होननानै नागिरहैदोंमोन आरोखि आङो बेनि दखानाव माने दिंखियाबो मोनो नालाय जोंनि हजोंहाय जाग्रा हरै जों थानायाव मोनै बुस्थुफोरखौ बेयाव मोनो ओंखायनो आङो बे दखानाव हाबदोंमोन आरो मोनो खोमा होननानै गैया मोनासै ब्रेकफास्ट दसा जाखांबाय आङो नारेंखल बिदै लोंखांबाय थाजिम मोनबाय दा ओमफ्राय दसे जिरायनानै थानांसिगोन उपाय गैया माथो खालामबावनो दासो 11:30 जादों 1थासिम नेनांसिगोन ओमफ्राय आं बे चिल्ड्रेन पार्कआव दसे नेफैबाय आरो नै उन्दैफोर गेलेग्रायाव जेरावबो जिरायनानै थानो जायगायानो उसुबिदा ना हावरै दंनाया जिरायनानै थाजायो ओमफ्राय नै बांद्राय सान्दुंबा सान्दुं बारा सायख्लुमबा सायख्लुम ओमफ्राय नैबाव थिगानो आरोखि बांद्राय सान्दुंबो नङा बांद्राय सायख्लुमबो नङा ओंखायनो बेयाव जिरायनानै थाफैबाय आङो टाइम पास जानोनो बिराद टाइम नांगौ बे जायगायाव फैबाथाय फुरा दिन सानसे नांखागौ आरो नोंनि खामानि जालागि दाजा जयैनो फैबाय जयैनो थांनांगौ हारसिं थांग्रोनो हायो ओमफ्राय आरो बेयाव ओरै थांनाय ओरै फैनाय आरो 200 थाखा गारनांगोनलाय ओंखायनो नांगौबा दसे नेनानै थांसै माने बासबाथ' आरो 2:00 2:30 हगारखाबावो दिनैथ' एम्बुलेन्सजोंसो फैदोंना ओंखायनो एम्बुलेन्सआ 1:00 थांगोन जाहैदों ओरैबायदि खोबखानाय दिनै फार्स्ट टाइम फौजनि एम्बुलेन्सजों फैदों आङो खोबफबजोबखायो हांखौनो मोनखाया ओमफ्राय मा जों हिनजावफोर 2ल' हौवाफोर गोजाजोब गासिबो 10 जनल'खामोन नालाय ओंखायनो बास गिदिर हरासै आरो मानसि बुरजाबालाय बासाव हरो ओमफ्राय दा दिनै मानसियाबो खम नालाय जोङो ओंखायनो एम्बुलेन्सजोंनो हरबाय दा एसे थाबबो थांनो मोनगोन जाबाय आरो 1थासोआवनो थांनो मोनगोन जादों माने बयनाबो 1थानि सिगां जायोबा 1थानि सिगांबो थांनो हागौ आरो दा कल खालामगोन आंखौ कल खालामसान्दि बेयावनो दलद जिरायनानै थानोसै आं बिराद जारला एमएसआव फैनांगौबाबो
आङो ओरैनो नायजानो होनना फैदों बांद्राय प्रब्लेमबो नङा आंना हाथायाबो साखायाबो आरोखि ओरैनो माने जेखिजाया एसे हाबो ओमफ्राय ओरै फारसेथिं जानो एसे उसुबिदा मोनो आरोखि जाबा माबा बोरैबा हायाबाबो बोरैबा मा होननांगौथाय बेखौ बिदि मोनो सुखुवा मोनो आरो गुसुआ बोरैबायदि गुसु सान्दुं दुंदोंबाबो बिराद गुसुखा दहाय एम्बुलेन्सनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो ओरैबायदि गुसु मोनखादोंमोन आङो ओमफ्राय दसे सान्दुङावसो जिरायनानै थाहाबलायबाय आङो बे डाक्टारनावबो फोरसि खालामखांनानै सान्दुङाव जिरायग्रा दं नालाय नेनाय समाव ओमफ्राय सान्दुङावनो लेंफैयो आरोखि आंबो सान्दुङावनो जिरायनानै थाहाबगासिनो ओमफ्राय एसे आराम मोनबाय नेनोसै दा खयथायाव थाङो सेसा उन्दैफोर गेलेयो नालाय उन्दैफोर टाइम पास खालामनो थाखायनो सेसा दोनदों ओंखायनो सोरबा बिमा लोमजानायाव नायनो फैनाय मानाय उन्दैफोर डिस्टार्ब खालामो ना ओंखायनो बेयाव पार्क खालामनानै दोनबाय ओमफ्राय नै सेसा मानैल' सेसायाबो मानैल' बुन्दा बुन्दि ना मा जाखो दाङो नोंथांमोननो बेयावनो जिरायनानै मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसै सनाफोर बे भिडिअआनो जाहैबाय माने आङो बे भिडिअखौ दाख्लैनो नुदों आरोखि ओमफ्राय आङो शेयार खालामनो टाइमानो मोनाखै ओमफ्राय दिनै एसे शेयार खालामनानै होनोसै सानबाय आरो आङो माने जोंनि बर' मानसियानो आरोखि हिन्जावा बैसो जानाय जाहैदों हौवाया उन्दै माने बैसो जायो आरोखि ओमफ्राय सानसे हाबा लालायदों नामा बेनि थाखायनो ओरैबायदि रायजो राजाफ्रा साजा होदोंना बिसोरखौ लामायाव अन्थाइयाव मानबाय होदों सानैखौबो ओमफ्राय माथो होनबावनो सोरनि दाय मारै बेफोरबायदि जाया मजबुरियाव जालायनाय ना मा बेखौबो बांद्राय मिन्थिया अब्लाबो नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय Ôi à mình rất là sao cho câu này thay cho nữa đừng mà cứ lẽ đi thôi cái man này nó có nhờ mà cái kho cái nữa đây rồi nó khang đi ra cứ em khang đi con này con mà hàng nếu mà là gì ra là gì à này con này con một khang này cứ một khang á नुबायना सनाफोर भिडिअखौथ' ओमफ्रायसो मानसिफोरखौथ' मोखांखौ मोजाङै सिनायाखै हिन्जावा बैसोगोरा ना मा बेखौ बांद्राय इसिबां माने सिनायाखै आरोखि माने सासे आगै इउटुबारनियाव नुदों आरोखि आङो हिन्जाव बुरि लानायनि थाखाय बेबायदि खालामजादों होननानै होनाय नुदों आरो आङो दा आंबो बेखौ सियर बुंनो हाया जाहैबाय हिन्जावा बुरि ना मा नोंथांमोनहा मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय सनाफोर